আগরতলা তবাস থাংফাইজা তারপরে ইয়াবা খরই দে একবার দুখাইটা তবাও থাঙ্गो जायजोंनो मासा बुजाव नायता जोंहा थांजा हे दे जोंहा थांजा ना काफाय सामुसबो एक दुई मास तंगै फाइनै र अबर नं दल नसि बुजाव माखे जों द्रावनखे बुजावगास नांलियाते आजा नुथ फाइना सब फाइना बला थांजा जों हा थांजा फाइनै फाइदे सामे जों त आबिया दिस खाइ दं जों न बुजाव नांलियाते जों द फनबां तांगै तंगै सामा हाय दे ताबो तो सपोज मोना केदे तब आगु तब खुला खुले मास हासिल के रास्ते दिस हासिल ता तब जर्मस पर बूट नाय जर्मस पर ता आगे ते तक माइ छला कमाना दे कमाया तो सामाया कैसे पर सीट मांग कमा फरा नि नाय ना खब कमाया फरन ता न समा बांगला सका आंखे न तब पाटे खाया आबोनो आं वान सगिया पर माथा मला सानसावा फासिनाय फाइसि जों अनेक फेमल जाखा 70 बोसोर हाजे नों सामा हाय जों आगस्ट मासाव थांफायगा बरमरा कासुका अनेक आबो हाय गोबां माखा 70 बोसोर हायदे किन्तु सिनि बरकुरु दे माखा कुरा सलिसन माजा माखा सलिसन माय ब्लस जों जे आबिया खाइले न ल दफन बाङै बोजौनास नांगै जों त थानसाङै सिते आगस्ट तबासे सालसा हरसा पर्यन्त सि माइचा या दैमा नया खाइसि सबा बिसिङस बाचावैसि थाङै ताक जरास फाइखौ सब दफन बाङै साम ताङैसि जों आले को गाइसि ओ आइपेतिर जोंनो बोजौ जाब नायो ता जों जे आबिया खाइले गर नना बोजौ जाब नायो जों सासे कष्ट खाइजा को गजाका खाइजा बाय मलाई खगा तंनै उलां ताके तंनै र दलो सब बरा जे तिरब्रा त फाइने तिरब्रा मथा तंनै र बरा नसिनि र फराखे बोजौ दे नारमाना नारमाया मचे चिन्ता खाइदे नों फासिदि सोंबाय जोंना हास थानसा बंगरा थांसि का सवैसि बोसो दुख कष्ट माइन माताया दैमा नया खाइस दफाना थानो बिसना बाङै फाइ थांगो सिसबा थां फाइजै गसो जोंनो बोजौ जागो नांजै ता जे आबिया खाइनै न जोंने बोजौ जागो नांया जे जों दा हास थानसा दैतमा कक सासिना जों दफानो सि बिसना बाङै सि थांगो फाइजै